मोनसे खोथा दङना दुब्लिया सरक सेरावबा बिराद दाम दखाना सरक सेरावबा जोबोद दाम थिक न'आबो सरक सेरावबा जोबोद दाम गोसा जायो किन्तु सासे मानसिया सरकआव जुदि माने माने सरकआव फैनानै थाफैनाङोबा बेहा जेबो दाम गैया माने बेखौ लामानि भिखारिजोंसो रुजुनो नागिरो न' गैया जेबो गैया हाय गाइस आं सिमान दिनै मोनसे सल' खोन्थानो सानदों बेनो जाहैबाय सासे पुलिस कमिशनार बिथाङा रिटायार्ड जाबाय रिटायार्ड जानायनि उनावथ' बिथाङा जे सरकारि न'आव थादोंमोन गावसिनि डिपार्टमेन्टनिफ्राय मोननाय सरकारिनिफ्राय बे न'खौनो बे हगारनांबाय रिटायार्ड जानानै बे आगोलाव मोनसे माबायाव गिदिर मोनसे माबायाव ससाइटियाव बियो फ्लेट बायनानै दोनखादोंमोन बेवहाय बियो दाना थाहैबाय थिग बिदिनो बे थाबाय थाफैनांबाय उफाय गैया थाबाय बिदिनो फुङाव मर्निं वाक खालामो बेलासिबाबो वाक खालामो रावजोंबो रायलायाखै सेयाव अहंकार गाव जे अफिसारमोन ना पुलिस अफिसार बै हाबा बेनाव दाबो दं अफिसारमोन नालाय दाना बे ससाइटिनि मानसिफोर थाबायनाय मानाय वाक खालामनाय नुयो रावबो सिनायथि होनाय गोसो जानाय मालाबाबो नुफेराखै देखाय आग्रहआनो गैया बेहा दा जायनि थाखाय सोरबा सासे रायलायनो सानोबाबो बिदिखौ नुनानै रायलायफिननायानो जाया बेनिफ्राय दाना सानसे बे वाकआव थांनायाव बिदिनो आथिङा बेना एसे सानायाव बे जिरायबाय लामा सेर सेर नोंथांमोननि जिरायग्रा जायगा दोननाय जायोना बेवहाय बियो जिरायबाय दाना बेहाय खाथियाव सासे आरोबाव बैसो जानाय बोराय जिरायना दं तखन बेवहायथ' बे उफाय गैया जिरायबाय आरो गावनि खाथियाव सासे मानसि दं नालाय बेनो गाव मामोन गाव पुलिस कमिशनारमोन रिटायार्ड जाबाय गावनाव ओरैबायदि मानसिफ्रा गावखौ देखा खालामनो फैयोमोन लामा न'आवनो थाफैखाबाय थायोमोन लोगो मोनदों माबा माबि खोन्थागासिनो गावनि आगोलनि माने गाव बोरै सोलिबोदोंमोन बेखौ खोनासङै जेला बे सेराव जिरायनाय बोरायाबो खोन्थानो सानो खोनासङा बिदि अनेक मानसि दं खिन्थु गावनिखौल' बेनिफ्राय दाना गावना बुंखांनाय जोब्बाय थादो होननानै थांबाय बियो आथिङा सागाबाय नालाय थांबाय दाना बिदिनो आरो सानसेखालि लोगो मोनलायबावबाय बिसोरो बे जायगायावनो तखनबो आरो माबा माबि खोन्थाबाय बिदिनो बे दैलि जेब्लानो बिसोर सानै बेखौ बेजों एसे रायलायदावबाय नालाय बेनि सिगाङावबो खोन्थायो माबा माबि गावनिखौल' तखन बे बोराया सासे बोराया बुंबाय जायनो खोन्थाबाय थायो आदसा नोंनि सिगाङाव दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों नोङो नों जे खोथाफोरखौ बुंबाय थायो जेन'बा नोंनिखौथ' बुङो खिन्थु आं बुंनो सानबाबो नों खोनासंफेराखै दिनै आं बुंथारनोसै माने नों पुलिस कमिशनारमोन ना आं मामोन मिथियो माने आं मामोन माने नोंखौ मिथिया होनबाय दाना बे गावखौ होनबाय आङो मोनसे जिल्लानि नामखौ खोन्थाबाय बियो बे जिल्लानिफ्राय आं खननै एमपि जाखांबाय जाबाय एमपि लकसभानि आसरित मोनबाय दाना बे पुलिस कमिशनारा एमपिमोन औ आंखौ बाद हो बैखौ नुहुरदों जाबाय बे ग्रिन शार्टआव दङना बियो माबामोन माने गिदिर अफिसारमोन बैखौ नुहुरदों बे साइन्टिस्टमोन मोनसे खिन्थु साइन्टिस्ट नंला आरो बैयो माबायाव कारेन्ट डिपार्टमेन्टआव बिराद गिदिर अफिसारमोन बिदिनो अनेक खुब माने वाक खालामनायाव नुयोना एखे ससाइटियावनो थायो बिसोरो तखन नोंथ' बिसोरखौ मिथियामोन ना आरो मिथिनोबो लुबैफेराखै नों होनना बुंबाय खिन्थु मोनसे खोथा माने मोनसे बाल्बा जुदि बे फहरखौ होनो हायाबा बाल्बा फहर थाबासोथ' बाल्ब ना खिन्थु बे बाल्बा जुदि फहरखौनो होनो हालाबा बे बाल्बा माबा मोनसे भेलु दं नामा होननानै बै बोराया होनबाय बे रिटायार्ड पुलिस कमिशनारनि सिगाङाव
जेबो भेलु गैयाना बे 5 वार्डआनो जाथों 10 वार्डआनो जाथों बेहा जेबो भेलु गैया मानोना बे पावारखौनो होना थांला थिग सान हाबनाय सानखौ रावबो दाम होआ सानखौबो बे जेला ओंखारजेनो अब्लासो बेनि माबायाबो बाहादुरियाबो हो सान ओंखारनाय बेखौसो बयबो नेयो साना सान ओंखारनायखौसो बयबो दाम होयो सान हाबनायखौ रावबो मालाबाबो दरखार साना मानो सानखौ लानानै माबा मोनसे खामानि मावनांगौबा साननि ओंखारनाय आरो साननि बे बिदुङासो खामानि होयो दा बेखायनो सान ओंखारनायनोसो दैबो बयबो जेनेबा दै बावोना सान ओंखारनायावसो दै बावो सान हाबनायनो रावबो दै बावा सानखौ माने हाबनायाव रावबो दै बावा बेखौ बे बुंबाय आरोखि ओंखायनो जोंबो दा रिटायार्डसो नालाय जोंबो दा बे अबस्थायावसो दङ जाबाय आरोखि बे पुलिस कमिसनारखौ जों बै आगोलनि बै साख्रि मावनाय समाव जोंनाव जे पावारमोन जे जों मावनो हायोमोन जोंनाव दा बेयाव सक्तिया गैला ओंखायनो बे सल'निफ्राय जों बेखौनो मिन्थिनो हायोदि समयजों मानसिया गावखौ एडजास्ट खालामनानै सोलिनो रोंनांगौ दा बे रिटायार्ड समाव नोङो माने आं अफिसार सानोबा नों बे सनमानखौ मोननाय नङा मोननाय नङा बेखौ नोंनो सरकाराबो होआ दा रावबो नोंखौ सिनायनायबो नङा होनायबो नङा बेनिफ्राय ओंखायनो बे समाव नों मा साननांगोन नोंहा बेखौ बुजिखागोन बयबो बेखौ बुजिनानै गनायना लानाया मोजां आरोबाव जोबथानायावथ' मा मोनसेल' परिसय दं जोबथारनायाव साफ्रोम मानसियानो बे बिराद गिदिर मानसियानो जानो हागौ सोरबा बबेबा USA नि प्रेसिडेन्टआनो जानो हागौ बे सोरबा बिराद गिदिर माबा मोनसे राजायानो जानो हागौ खिन्थु बेनोबो जोबथारनायाव मा मोनसे बेहाबो सिनायथि डेथ सार्टिफिकेट बिथाङा थैबाय उमुक थारिखआव होनलायनानै मोनसे सार्टिफिकेटसो लिरनानै होनाय जायो लास्ट सिनायथिया ओंखायनो जों बयबो बेखौ माने मोनथिखानानै लानाया मोजां जे आफ्टार माने रिटायारमेन्ट जायफ्रा साख्रियाव बा आफ्टार नोङो नोंनि जेला नोंनि बुरि बैसोआ सफैयो अब्ला नोङो बेखौ गनायनानै लानांगोन जे आं दा बै आगोलनि अबस्थानि मानसि नंला आं दा बे समाव बेखौ गनायनानै लानांगोन होननानै माने जोङो गनायनो रोंनांगोन एसेनोसै गोजोन्थों